मणि भद्रपारा लंथ्राय आरएफ बिसिनि दाखक सम्बा महन त्रिपुरा बाय बकक खुंजुरि त्रिपुरानि जेराय 6 माननि बारि साखामियाव माबाय गलाय हस्पिटालाव खालायजाक जिबि साखाम दायो रेफार खालायजाखै ब रां फैसानि जोंजाल गोरै नखंनि बर'खौ माबाय निजेनि बासानो थि खालाय दिबि फायमिया इबोबाय खागान करगनो हायद खालायका रां फैसा चुपा चुप खालायनि बागै दाखौ सभा महन त्रिपुरा बाय बकक खुंजुरि त्रिपुरा इ भिडिअनि तलागो डिटेल्स रयनाय बेंकनि डिटेल्स रक जे खागान नगरक नक पिसा चुबादि नकनि चुबा चुबाय जेराय खरकसानि नायथक साखायसा जेराय खरकसानि लागमा माथां जगै मानाय हामबाय।